साथाम सुबुङा आल्फा आइआव हाबफैनो नाजानायनि दायाव हमजादों। साथाम सुबुङा आल्फा आइ गिख्रंथाव हाथियार लाग्रा हानजायाव हाबफैनो नाजादोंमोन, नाथाय रैखाथि बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव हमजाबाय। मिथिहोनाय बादिब्ला बे साथाम सुबुङा तिनिसुकिया जिल्लानि थागिबिमोन। बेबादिनो खाबु लानानै गिख्रंथाव हाथियार लाग्रा हानजायाव हाबफैनो नाजादोंमोन बे साथाम सुबुङा, नाथाय आसाम राइफलनि गोख्रों नायबिजिरनायाव बे साथाम सुबुंफोरखौ थांबाय थानाय समावनो गंसे बासनिफ्राय हमनानै मोननाय जायो। बे साथाम सुबुंफोरा शिबसागरनिफ्राय जागुन फारसे दावबायलांगासिनो दंमोन। बे समावनो बे सुबुंफोरखौ हमनो मोननाय जायो। हमजानाय साथाम सुबुंफोरनि मुंखौ स्वदेशी विजय बौरी आरो गुरुधर राजावर होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय साथाम सुबुंफोरखौ दा पुलिसनो गथायनाय जाबाय आरो पुलिसआ आयेन बादियै नायबिजिरगासिनो दङ। साथाम सुबुङा आल्फा आइआव हाबफैनो नाजानायनि दायाव हमजादों। साथाम सुबुङा आल्फा आइ गिख्रंथाव हाथियार लाग्रा हानजायाव हाबफैनो नाजादोंमोन, नाथाय रैखाथि बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव हमजाबाय। मिथिहोनाय बादिब्ला बे साथाम सुबुङा तिनिसुकिया जिल्लानि थागिबिमोन। बेबादिनो खाबु लानानै गिख्रंथाव हाथियार लाग्रा हानजायाव हाबफैनो नाजादोंमोन बे साथाम सुबुङा, नाथाय आसाम राइफलनि गोख्रों नायबिजिरनायाव बे साथाम सुबुंफोरखौ थांबाय थानाय समावनो गंसे बासनिफ्राय हमनानै मोननाय जायो। बे साथाम सुबुंफोरा शिबसागरनिफ्राय जागुन फारसे दावबायलांगासिनो दंमोन। बे समावनो बे सुबुंफोरखौ हमनो मोननाय जायो। हमजानाय साथाम सुबुंफोरनि मुंखौ स्वदेशी विजय बौरी आरो गुरुधर राजावर होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय साथाम सुबुंफोरखौ दा पुलिसनो गथायनाय जाबाय आरो पुलिसआ आयेन बादियै नायबिजिरगासिनो दङ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।